फैगौ 13 इं नभेम्बर खालार खालि जिहेथु सिडली समस्तिनि जाहा इलेक्सन जानो थांगासिनो दं, बेवहाय एबार निसिमा बासि रायजोआ जिहेथु गिबि खेबनि थाखाय सासे एमएलए मोननो थांगासिनो दं। बेखायनो कम्पिटिसन गैया गारा, एकदम जिर' टलारेन्सआव एखेबारे फ्लेट लेभेलाव बिपिएफखौ फेजेननानै इउपिपिएल दोलोआ मोनसे जारिमिन, एनडिएनि जि बिजाथि बेखौ जारिमिन खालामनो, बेनिनो जों बेवहाय स्ट्रेटेजि खालामगासिनो दं। लोगोफोर, नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे आंनि खाब्रांब्रां मोखांजों लानानै। दा बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर, एबार एबा एबारनि इलेकसनाव बिथां राकेश ब्रह्मआ इउपिपिएलनि बागै मा फोरमायनो थांदों। लोगोफोर, फैदो खोनासंदिनि। बिदिबा फुल भिडिअ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामलायदो। लोगोफोर, थ' बिदिबा भिडिअ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय माखासे जोंनि नैबे आइलेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेनाखि माब्लाबाबो मिथिफेरा, बै रायजो राजाफ्रा माने जाम्बा जाम्बियाव थानाय बैसोरखौहाय माखासे बै एगेन्स्ट पार्टिफ्रा माने मोस्लेट खालामनानैहाय गुबुन पार्टियावहाय लांनो नाजायो। बैसोरनि थाखाय मा सांग्रांथि होनो सानो सार? मोनसेल' खोथा, बे बारनि जि इलेकसन बियो बिराद माने इम्परटेन्ट मोनसे इलेकसन नङा, खिन्थु निसिमाबासिनि थाखाय इम्परटेन्ट। मानोना बे बाराव सरखार सिफायनाय आरो सरखार बानायनायनि बे केन्डिडेट नङा, खालि निसिमानि डेभेलपमेन्टनि थाखाय बा सिडलीनि डेभेलपमेन्टनि थाखायल' बे बिजाथिया थांगोन। बेखायनो बिपिएफ बा कंग्रेस दोलोनि जायफोर रायजो राजा बिथांमोन दं, आं बिराद गुरैयै खावलायगोन, गावनि भटखौ डास्टबिनाव गारनो नाङा। खारन निसिमाया ओरैनो बिराद माने गोथौ ओनसोल आरो बेवहाय गोबां खामानि मावनांगौ दं। आङो आंनि जिउआव, बेक्तिगत जिउआव आङो दिनै निसिमायाव थाम बार, खेबथामनि थाखाय फैबाय आरो दुखुनांथाव मोनसे परिबेस जे दाबो बेवहाय मोनसे गामियाव थांनो थाखाय मोन खेबबा गाहाम माने माबाजों मा होनो गारिनिफ्राय ओंखारनांगौ आरो बेबायदि दिन आरो जे अबेबा माने समस्थियाव दं साना। आरो बिनि गिबि माने गोरोन्थि मावबोनाय दैदेनगिरियानो जाबाय हाग्रामा महिलारि आरो बेवहाय थानाय जि दानि एमसिएलए, माने बेवहाय थानाय जि एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथांमोनहानो बेबायदि अबस्थायाव रायजोफोरखौ दोनदों। बेखायनो नैबे बाराव जिखिनि भट होगोन, बे बाराव एमएलए बिजाथि बानायनो थाखाय निर्मल ब्रह्मखौ भट होनो थाखाय आं गासैखौबो खावलायदों, जाहाथे निसिमानि डेभेलप आरो सिडलीनि जाहाथे डेभेलपखौ मावनो हायो आरो बिथाङा। गोजोननाय थाबाय सारनिसिम।